बैयो जाबाय कक'आ दंफां बेखौ जों चक्लेट दंफां होननानैबो मिथियो चक्लेट दंफां दा माने बिनि जा प्रडाक्ट मोनो जों बेगरनिफ्राय गोरान बेगरनिफ्राय प्रडाक्ट मोनो बेजों जा बुस्थु बानायो बेखौ चक्लेट बुङो खिन्थु दा जोङो बेखौ दंफांखौनो चक्लेट होनसै बेयो मोनसे जोंनि हाजों मिलायनानै जलवायुजों गोरोबनाय आबाद बेखौ जोङो इन्टारक्रपिं हिसाबै मावनो हायो इन्टारक्रपिं माने गय दंफां नारेंखल बा अवेल पाम्पनि गेजेर गेजेर बे दंफांखौ जों गायनानै इनकाम खालामनो हायो आरो बे दंफाङा 2 बोसोरनिफ्राय हायो दा बेखौ सोरबाफोर सोलोंनानैबो लानो हागोन नामा नोंथांनिफ्राय सोलोंनो गोसो दंबा मानो होनना बुङोब्ला बे मोनसे आर्ट आरो बे आर्टनि गेजेरजों जोङो थांनानै थानो हायो आर्टआ मोनसे ओरैबायदि माने सर्स अफ आर्ट अफ लिभिं बेखौ बयबो मिथिगौ आरो बे हाइ लेभेलनि आरो आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों बेनि गेजेरजों दिनैनि बे चेनेल एबा मिडियानि गेजेरजों जे जोङो मिथिंगाखौ रैखाथि होनायानो जोंनि बयनिख्रुइ देरसिन दिनै हाबाफारि जेरैखि टेक्न'लजिनि बाथ्रा जुदि जों मिथिगौ जे टेक्न'लजिनि मुगा बे टेक्न'लजियावहाय बे अन्थाइफोरखौ दाननाय आरो अन्थाइफोरखौ जे नावआव महर लाबोनाय बे जेनाखि टेकनिक बे टेकनिकफोरखौ आङो निजेनो हारसिङै दिहुननाय जादों आरो दा लोगोसे जोंहा मोनसे गोनांथार बाथ्रा दंबावो जे आपसाइकेल होननाय दा आपसाइकेल होनना बुङोब्ला जों वेस्ट मेटेरियेल्सफोरनिफ्राय माने गारजा मुवाफोरनिफ्राय जों आपसाइकेलखौ बानायनाय जायो दा आपसाइकेला माबोरै खालामदों जे अन्थाइया बे जोंहा मोनसे बिराद माने हिउज एमाउन्ट अफ वेस्ट मेटेरियेल्स जोंनि ओनसोलफोरावहाय गोबां माने अन्थाइ गोग्लैसोनानै गारनाय बेफोर थायो बा दङ दा बे अन्थाइफोरखौ जोङो जे महराव दंमोन बे महरनिफ्राय जों एसे इमप्रुभ खालामनानै बा बेखौ मडिफाइ खालामनानै चेन्ज खालामनानै जों मोनसे जोंनि नांगौआव बाहायजानायाव जों दिहुननाय बेनो जाहैदों आपसाइकेल फुरा मानसि जाबाय आरोखि ना एक्जिबिसन गेटआ बिराद मानसि जाबाय आरोखि दोबैलायनाय मानसि ओरैबो एक्जिबिसन सिङाव हाबैसै दिनैहाय फुल डिटेल्स एकदम कमप्लिट दिनै 3थि सान नङा होमबा थांनोसै नोंथांमोन फुरा मानसिलै लाइन जालायनांगौ नै टिकेटआ लाइन जाबासो मोनसिगोन गारिफ्रा खिन्थु डिसिप्लिन गैला फुरा पाब्लिकफोरनि गारियानो बारासिन जाबाय बांद्रायबाय लामाफ्रा थाबायनो बिराद दिगदार जाबाय एसे गारिया बांद्रायबाय पार्किंनि दोननाया एसे गोजानाव दोननो नांगौ पार्किंखौ लाइन जासो जागासिनो दं टिकेट लायनायसै आरोखि जों दा टिकेट 20 थाखा बेयावबो टिकेट हरजोबो आरोखि बियो गांनै हरलाय आदै गांनै गांनै हर दे जानांबाय आरोखि दा नै लाइनसो हाबैसै लोब मानसिफोर खिन्थु दा जों एन्ट्रि जाबाय एक्जिबिसन सिङाव फाइनालि एन्ट्रि जाबाय सिंनि आरोखि बे सिंनि भिउ गोजोनथाव बेरायजोबसै एसे A few moments later. मेन गेटनि खाथियाव नै नोंथांमोन नैबेहाय बुक स्टल बर' थुनलाइ आफाद दा बेवहाय मा लेखा दं नायनो आरोखि नायदो दतमा बेसमलि 57 बिनि मेगाजिन गासिबो दंजोबो ना गोजाम फोरबोनि गाथोन सल' बड' स्पिच दा बड' खुगालाइसि मादार पिस थुनलाइ आफाद बड' साहित्य सभा गासिबो गोदान जोबना बे सार गासिबो लेखाया गोदान एडिसन जोब गोजाम बर' एसे मिक्स बे मुगानि आखल आंनि नैबे लिरगिरिया अलंबार गोबां लेखाफोर दङ आरोखि बेनो गिबि भारतनि जारिमिन जोबथेसालिनिफ्राय फैनानै सहायसुलि ब्रह्म बालेंनि आगान A few moments later. पाब्लिकेसन एनुवेल पाब्लिकेसननि बेयो गासिबो बुक स्टल दंजोबो आरोखि बे आलदा बे गायत्री प्रकाशन
ओमफ्राय थुमफ्रु प्रसादनि बेखौ नायला जों बांद्राय बर' साहित्य सभानिखौ नायबाय जों बर' थुनलाइ आफादनिखौ नायबाय बेयाव नायनाय गासिबो खुरैजोब आरोखि स्प्रिंनि जाहैदों मेटआ माने बे बोलि होग्रा आलदा आलदा डिजाइनजों खुरैफ्रा A few moments later. स्मक लानोसै आरोखि स्मक कोई ना जाने A few moments later. जोबोद साबायखर थाबाय A few moments later. हेलौ रायजो नोंथांमोन नोंथांमोननो आङो थुलुंगा ब्रह्म बिथाङा जे एसे एक्सप्लेन खालामनो हागोन आरोखि बिनि बादै जे बेखौ बिनि सोमोन्दै टटेल गासिबो फुल डिटेल्स दा नोंथांमोना बिनि गेजेरजों नुजोबगोन आरोखि नुनो मोनदों नै बेनो आरोखि बे मिस्टार थुलुंगा काजोलगाव ब्रह्म एमएससि फरावनो आरोखि थांना नायनो हागोन बेवहाय बेयाव गुबुन गुबुन मोदाय दावदायफोरनि आरो हेन्दमेड नुनाय जायाखै जे आं नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनो नागिरदों दा नोंथांमोन आङो बिथां मा नामलाय जलेस्वर ब्रह्म बिथां जे बिथांनिया उडनि क्रेफ्ट प्रडाक्सन नङा होमबा प्रडाक्सन दा गायसननाया 2004 आवनो ना आरो बिथाङा एमएससि पास नङा एमएससि बिएड औ दा बेनि बादै बेखौ माबोरैहाय बानायदों दा हेन्दमेड आरोखि दा सारा बेनि बादै एसे सुंद'यै बिबुंथि होदो आरोखि दे रायजोफोरनाव खुलुमबाय दा आमफ्राय जेनाखि आंनि प्रडाक्ट्स एबा दिहुनथाइफोरखौ लानानै फैदों बे माबायावहाय एक्जिबिसनावहाय डिसप्ले खालामदों बे जाहैबाय बेहाय आङो माखासे धोरोम जोंनि बे हिन्दुजों धर्म थानाय बा सोमोन्दो थानाय जेनाखि जोंहा अन्थाइनि मुसुखाफोर बे मुसुखाफोरखौ लाबोनाय जादों बेहाय बाबा शिबनि शिबलिंग दङ आरो लोगोसे जोंहा गुबुन गुबुन जेनाखि मोदाय मोदायजो जायफोर बाहाय दङ आंहा बे दाब्लां लावसें महरनि अन्थाइ गुफुर बा अन्थाइ गोसोम गुबुन गाबनि दङ बेवहाय आइ बिमा सरस्वती आरो आफा ब्रह्मानि थाखाय बेखौ बानायनाय जादों लोगोसे नैबेहाय दुलुर दुलुर दाउदै महरनि जे अन्थाइ बे आइ बिमा लक्ष्मी आरो आफा बिष्णुनि थाखाय बेखौ बानायनाय जादों आरो लोगोसे नैबे गोलाव गोलाव लावसें लावसेंखौ थारमाने जिखुनु जोङो इसोर सिबिग्रा थानसालि बा मन्दिर टेम्पोल बेवहाय बाथौ बा गुबुन जोङो गुबुन गुबुन देब देबि बा आइ आफामोननि मुङै बेखौ जाय जेखौ माने सिबियो बिनि मुङावहाय बेखौ दोननो हायो आरो बियो आंनि गोसो जानानै दिहुननाय नङा बेखौ गोदो गोदाय जाय समाव इसोरफ्रा गावसोरनो स्वयं बे जिनिसखौ सोरजिलांखादोंमोन बे महर बे गाब बेफोरखौहाय दा बेफोरखौहाय आङो अन्थाइनि दाननानै थांखांनाय समफोरनि गोदानै माने सुबुंफोरनो मिथिहोफिननो थाखाय बानायनाय जादों लोगोसे बेवहाय आङो अन्थाइजोंनो बानायनाय गुबुन गुबुन जे डेक'रेसनेल प्रडाक्ट्स एबा साजायग्रा अन्थाइनि बेवहाय नाव दङ बा नै टेबोल पेपार वाइटफोर दङ आरो बेवहाय जाहाजफोर दङ बेवहाय जेनाखि टेक्न'लजिनि बाथ्रा बे जों मिथिगौ जे टेक्न'लजिनि मुगा बे टेक्न'लजियावहाय बे अन्थाइफोरखौ दाननाय आरो अन्थाइफोरखौ जे नावआव महर लाबोनाय बे जेनाखि टेकनिक बे टेकनिकफोरखौ आङो निजेनो हारसिङै दिहुननाय जादों आरो दा लोगोसे जोंहा मोनसे गोनांथार बाथ्रा दंबावो जे आपसाइकेल होननाय दा आपसाइकेल होनना बुङोब्ला जों वेस्ट मेटेरियल्सफोरनिफ्राय माने गारजा मुवाफोरनिफ्राय जों आपसाइकेलखौ बानायनाय जायो
दा आपसाइकेला माबोरै खालामदों जे अन्थाइया बे जोंहा मोनसे बिराद माने हिउज एमाउन्ट अफ वेस्ट मेटेरियल्स जोंनि ओनसोलफोरावहाय गोबां माने अन्थाइ गोग्लैसोनानै गारनाय बेफोर थायो बा दङ दा बे अन्थाइफोरखौ जोङो जे महराव दंमोन बे महरनिफ्राय जों एसे इमप्रुभ खालामनानै बा बेखौ मडिफाइ खालामनानै चेन्ज खालामनानै जों मोनसे जोंनि नांगौआव बाहायजानायाव जों दिहुननाय बेनो जाहैदों आपसाइकेल बे हिसाबैबो आं बेखौ बायनानै लाबोनाय जादों दा बेनि उनावहाय आरोबाव उडनि होमबा दंफांनि बानायनायबो दंबावो गासिबो हेन्दमेड आरोखि दा बेवहाय माखासे डेक'रेसनेल प्रडाक्ट एबा साजायग्रा माबाफोर दङ दिहुनथाइफोर दङ नैबे गोसोम गोसोम जायखौ नुदों बे जाहैबाय दंफांनि रोदाखौ जों सरासनस्रायै जेबो खामानियाव बाहाया नाथाय जोङो मिथिगौ जे वेस्ट मेटेरियल्सफोरखौ जोङो माबोरैहाय माबा खालामनो हायो माबा मोनसे जोङो बाहायजाफिननाय खालामनो हायो बे हिसाबै मोनसे जोंहा प्रसेस दङ आपसाइकेल होननाय दा बे आपसाइकेल होननाय प्रसेसै आङो बे गारजा मुवाफोर जेरै जों बे औवानि मुरा दंफांनि रोदा बैफोरखौहाय आङो बोखांनानै बिसोरखौ गुबुन गुबुन महरावहाय माबा खालामनानै फिनिशिं खालामनानैहाय बेखौ जोंनि खामानियाव बाहायजानाय खालामदों जेरै बे गोबां गुबुन गुबुन महरनि डिजाइन थाबाय डिजाइन महर जाहैबाय आरो बाहाय फुलदानिफोर दङ गुबुन गुबुन महरनि बेफोरखौहाय जोङो मिथिंगायाव नुजोबनाय गासिबो मिथिंगायावनो मोननाय दा बेखौ जोङो वेस्ट मेटेरियल्सनिफ्राय जों आपसाइकेल खालामनायनि मोनसे बेबस्था आरो लोगोसे नैबे दाउसिन दाउलाफोरनि जेनाखि मुसुखाफोर गुबुन गुबुन दाउसिन दाउलानि बाथ्रा दं दा बे जाहैबाय जोंना जों मिथिगौ जे दानि बे थासारियाव जोङो मा अलखदजों बा प्रब्लेमजों मोगा मोगि जानानै दंगासिनो दं दा बुंनो थाङोब्ला जेरै जोङो फार्स्टआवनो बुंनांगोन ग्लबेल वार्मिंनि बाथ्राखौ आरो क्लाइमेट चेन्जनि बाथ्राखौ दा क्लाइमेट चेन्जआ मानो जादों ग्लबेल वार्मिंआ मानो जादों दा बेवहाय जोङो थोंजोङै बुंनांगोन जे जोंनि अरनबारिखौ फोजोबस्रांनाय बे अरनबारिखौ फोजोबस्रांनाय जाहोनावनो बे जिनिसा जागासिनो दं दानिया लोगोसे मेन खोथा जाहैदों अरनबारि जोबस्रांलांनाय लोगो लोगो जोंना बुहुम बिखायाव दुंखावनाया बारायनाय लोगो लोगो बेजों लोगोसेनो जोंना बे बुहुम बिखायाव गुबुन गुबुन ओनसोलफोराव गुबुन गुबुन थासारियाव थानाय जिबफोर बे जिबफ्राबो जोबस्रांलांगासिनो दङ दा बेनि गेजेराव मेइनलि आं मोनसे प्रजेक्टखौ खालामदों वाइल्ड लाइफनि गेजेरावहाय बार्डस डिफारेन्ट स्पिसिस अफ बार्ड गुबुन गुबुन हारिनि दाउसिन दाउलाफोर जाय दाउसिन दाउलाफोरखौ जों गोबाव समनिफ्रायनो नुनो मोनदों जे मिथिंगा सोलायनायजों लोगोसे जोबस्रांलांनायजों लोगोसे बै गुबुन गुबुन हारिनि दाउसिन दाउलाफ्राबो जोबस्रांलांगासिनो दङ बेनिखायनो बे दाउसिन दाउलाफ्रा लासै लासै जोबस्रांलांनायखौ जोङो माने इयुन समाव फैबाय थानाय इयुन जोलैफोरनो जे दिन्थिनो थाखाय नेरसोन महरै बेखौ लाखिनाय जादों बेनिखायनो इयुन जोलैफोरनो बे गियानखौ होनो थाखाय बा बैफोर दाउसिन दाउलाफ्रा जोंनि ओनसोलफ्राव दङ हिसाबै बा दङमोन होननानै फोरमायथिनो थाखाय बेफोरखौहाय मोनसे प्रिजार्भेसननि थाखाय बानायनाय जादों दा जोबोद गोजोननाय थाबाय बिथां जलेस्वर ब्रह्म बिथाङा गावनि हेन्दमेड आखाइजोंनो बानायजोबनाय बिराद मिथिंगायाव नुजोबनाय बिराद समायना रमायना नुनो मोनदों नोंथांमोनानै दा बेखौ सोरबाफोर सोलोंनानैबो लानो हागोन नामा नोंथांनिफ्राय सोलोंनो गोसो दंबा मानो होनना बुङोब्ला बे मोनसे आर्ट आरो बे आर्टनि गेजेरजों जोङो थांनानै थानो हायो आर्टआ मोनसे ओरैबायदि माने सर्स अफ आर्ट अफ लिभिं बेखौ बयबो मिथिगौ आरो बे हाइ लेभेलनि आरो आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों बेनि गेजेरजों दिनैनि बे चेनेल एबा मिडियानि गेजेरजों जे जोङो मिथिंगाखौ रैखाथि होनायानो जोंनि बयनिख्रुइ देरसिन दिनै हाबाफारि मिथिंगाखौ जों जेब्लासिम रैखाथि होनो हाया नाथाय जोंबो मानसि हारियाबो थांनानै थानो जे माबा मोनसे थासारि मोनगोन बे मालाबाबो जाफुंनाय नङा जोबोद गोजोननाय थाबाय दा बियो नट फर सेल नङा होमबा सेलनि थाखाय नङा बियो बेखौ मिउजियामनि थाखाय खालामनाय जादों आरो मिउजियाम बिल्डिंखौ बानायगासिनो दङ दा बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होनो हागोन आरोखि आङो बिथांजों कन्टेक्ट लानो हागोन सोरबाफोर सोलोंनो थाखाय माखासे बोसोरनि आगोलफोरावहाय आं बेखौ माने 14-15 जन सेंग्राफोरखौहाय आं फोरोंनाय जादोंमोन हमनो 2004-5नि गेजेरावहाय नाथाय माखासे जेंनानि थाखाय गथ'फ्रा नागारजोबनायावहाय माने बेखौ दिनैसिम आङो बेखौ माबा होआसै दा गेबावनो दङ दा इयुन समफोरावहाय आङो जेब्लानाखि माबा मोनसे आंहा सुबिदा जागोन कन्डिसना फैयोब्ला आङो हागौ माने अन्थाइनि स्काउट खालामनाय बा काटिं खालामनाय बा माबानि उडनि काटिं खालामनाय बेफोरनि टेकनिकफोरखौहाय आङो फोरोंनायनि जथेस्थ' माबाखौ राहाखौ होनायनि बेबस्था लागोन आरो
बेयावबो गोजोननाय थाबाय आरोखि नैबे मैगं थाइगं एग्रिकालसारनि अर्गानाइज बाय एग्रिकालसार इनिसिएटिभ कमिटि मैगं थाइगं आरोखि बेयावल' एग्रिकालसारनि जाहैबाय बेयो नुदोंना नै कफि ब्रकलि गोबां गाबनि बेलेग बेलेग कालारनि बे कफि आरोखि ब्रकलि स्टाइल आलदा आलदा नाम दं ना कफि 1.5 केजि साननै जाजागोन जोगोनारफ्रा नुबाय एसे गिदिर गिदिर नै जोगोनार थुमफ्रु जोगोनार गोलाव आलदा आलदा जातनि जोगोनार आरोखि लावआबो नै लाव गोलाव जात दं नै बेसेबांबा गोलावखा नैबे नै नोंथांमोन नायनो हाया आरो जोगोनारा नैबे सानबा जाजागोन आरोखि बियो आरो गोलाव गोलावखा बिराद नै लावआबो साननैसो जाजानो हागौ बेयो हाइजें आलु बैयो था आरोखि नैबे था आरो बेखौ मा होनो खेला ना थालिर मुदुफुल आलदा आलदा जातनि दं आरोखि खान्थाल फिथाइ लेबु फिथाइ नालेंखर बे गयफ्रा जेनेबा बे गासिबो प्रडाक्टफ्रा जेनेबा मानि जेरै एग्रिकालसार बे मेडिसिनजों बे एक्जिबिसनावहाय दिन्थिफुंनाय जागोन दिन्थिफुंनायावहाय फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज होगोन क्वालिटिजों लोगोसे प्रडाक्सनखौबो नायगोन ओमफ्राय साइज क्वालिटि प्रडाक्सन बेफोरखौ नायनानै फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज ओमफ्राय गासिबो आलदा आलदा केटागरि दङ आलदा आलदा जों ना केटागरि जेनेबा बैसोरो हासिङाव थांग्रा हासिङाव थांग्रा जेनेबा फिथाइ थायग्रा बिसोरो जाराव गोलैयो गय खान्थाल गोखै जादाव गोखै जात फ्रुइट्स आरो गोदै जात फ्रुइट जाहैबाय गेजेरावहाय दाथ' खान्थाल गोदै जात गैया नालाय थालिर खान्थालनि बोथोर क्वालिटिया मोजां स्टाइल बल फार्स्ट प्राइज खालामदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गासिबो फार्मारफोरनिसो बुस्थुआ गासिबो साफा सोर जाय होफैदों दा दिन्थिफुंसालियाव दिन्थिनो थाखायल' जाय जिखौ होफैदों बेखौ लाखिदों ओमफ्राय लेभेल सिथाबदों गावबागाव नाम थाजोब्बाय नाम होआखै नाम होयोबा नामजोंहाय मानसिफ्रा जाज खालामनो हागौ होननानै कडिं बाहायदों कडिं बाहायनाय कड होनानैहाय कडजोंसो सिलेक्सन खालामदों बेहाय सोर मोनदों सोर मोनाखै नामजों गैया आरो कडजोंसो दङ ओमफ्राय बे कडाबो रेजिस्टार नालाय कडजों मिलायनानै जाहैबाय गोथां बेफोरखौ नुनानै मानसिफ्रा एसे आबादारिफ्रा माबा फैथों होननानै आबाद उत्साह जाथों जागृति जाथों होननानै आरो बैखौ नायनो हागोन बेबायदि गोदान टेक्न'लजिथ' नङा दानि बे आथिखालनि दिनावहाय मा बोथोरखौ जों नेनानै थानो हाला अखानि भरसायाव खालामबाय थायोमोन नङा होमबा ओमफ्राय सलार बेखौ 80% साबसिडि मोनो आरो फार्मारा सोरबा नांगौबा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव थांनानैहाय जगाजग लानानै बेखौहाय माबानानै लानो हागोन आरो 80% साबसिडि ओमफ्राय दा बुंनो थाङोबा दाख्लि बावैसो जों इउटुबफ्राव नुलाबायदोंमोन नङा होमबा बबे जायगायाव दै रानजोब्बाय दैखर रानबाय नंगौ गुबै जाहोना मा होनदों दैनि लेभेला बिराद गाहायाव थांबाय ओमफ्राय प्रडाक्ट बा माखासे जों खेथि खालामोबाबो रानस्राव जायो दैखौ मोनहैजोबा माखासे बिफांफ्रा आबादफ्रा दैनि लेभेला गाहायाव थांनायनि जाहोनाव बेनि थाखाय जोङो दा मोनफ्रोमबो जायगायाव आरो इरिगेसननि केनेलफोरबो गैजोबा साफ्रोमबो माबाया बे केनेलजों भरसा खालामनानैहाय बेनि सायावहाय सोनारनानै जोङो आबादखौ मावनो हाया बेनि थाखाय जायनाखि बिराद आग्रही गोनां खेथि आबादारिफोर बिसोरो बेबायदि सुबिदाखौ लानानै सलार बहायनानै बे जेब्लानो गोसो अब्लानो दैखौहाय मोनबाय मा बोथोरावहाय मा आबाद मावनो दैज्लां मेसेंसो एनि टाइम अराय सम गावनो नांगौ समावनो बाहायनो हाबाय आरो माने आबादनि थाखाय दैया मा आबाद होयोबा आबादफ्रावहाय
दै जगान खालामनायनि माखासे पाइप बेबस्थाबो दङ नायनो हागोन माखासे पाइपफोरा होनाय दङ जुदि जों दैखौ ओरैनो जाम्फै जावनानै हगार हरोबा दैया बे जाम्फैजों थाङै थाङै जोंनो नांगौसिमहालागैयावनो माखासे बिराद खहा जालाङो नङा होमबा खहा जालाङो दा दैनि खहा दैखौबोथ' बुङो दैखौहाय जोङो माबा रेसपेक्ट खालामनांगौ माबा सनमान होनांगौ दैखौहाय जोङो मा होनो बेखौ बासायनो माबानांगौ एसेल' दैजोंनो जोङो आबाद मावनो हायो जेरैखि माखासे पाइप दङ ड्रिप इरिगेसन सिस्टेम दङ कफिफोरखौहाय लाइनाव गायोब्ला जिखुनु माबाफोरखौ लाइनाव गायोबा बे पाइपखौहाय बैजोंहाय ड्रिप होनानै मोनसे बिफांनो सानसेयावहाय बिसिबां दै नांगौ बेनि टेक्न'लजिजों बानायखानाय ड्रिप इरिगेसन दङ बेवहाय ओमफ्राय दंबावो स्प्रिंकलार माने गोजौजों सारनाय आरो बै साहा बागानाव एखमबा नुलाबायोना सारनाय स्प्रिंकलार सिस्टेम बेखौहाय जोङो माबाफ्राव बाहायनो हायो बेसर आबादफ्राव बाहायनो स्प्रिंकलार बै गोजौआव नुगोन आरो बेखौ हगारनानै होयोबा गावनो प्रेसार नारहोनानै बे अखा हानाय बायदि गोलैगोन आरो नालेंखर ओरै गयाबो बे आलदा आलदा जातनि दं नामा आलदा आलदाथ' जात थायो खिन्थु बाहाय बे जोंनि लकेलनिनो माने बाहाय बुंनो थाङोबा मोनसे बेदायाव नायदो नोङो बेसेबां फिथाइ थायो फिथाइनि हिसाबाव फांसे बिफाङाव जुदि आरो साइजआबो माने बिराद मोजां साइजखा आरो साइजआबो मैखुन हारिनि A few moments later. दा आं नै चक्लेट बिफां बे नैबे बिफां कक'वा सिपलिं ना कक'वा चक्लेट बेजों चक्लेट बानाय जादों नोंथांमोन नै बे बिफांजों आरोखि दा एसे खिथादो आदाया बैयो जाबाय कक'वा दंफां बेखौ जों चक्लेट दंफां होननानैबो मिथियो चक्लेट दंफां दा माने बेनि जा प्रडाक्ट मोनो जों बेगरनिफ्राय गोरान बेगरनिफ्राय पाउडार मोनो बेजों जा बुस्थु बानायो बेखौ चक्लेट बुङो खिन्थु दा जोङो बेखौ दंफांखौनो चक्लेट होनसै बेयो मोनसे जोंनि हाजों मिलायनानै जलवायुजों गोरोबनाय आबाद बेखौ जोङो इन्टार क्रपिं हिसाबै मावनो हायो इन्टार क्रपिं माने गय दंफां नारेंखल बा अइल पाम्पनि गेजेर गेजेर बे दंफांखौ जों गायनानै इनकाम खालामनो हायो आरो बे दंफाङा 2 बोसोरनिफ्राय थायो जोंनियाव थाइजेनो आरो बेथ' होमबाबो नोंथांमोननो आरोबा 4निफ्राय 5 बोसोर टाइम लागोन आरो देरनो थाखाय ना प्रडाक्ट बे फिथाइ थायनो थाखाय खय बोसोर नांगौ 4-5 बोसोर नाङा 2 बोसोराव मोनगोन 2 बोसोरावनो बेथ' होमबाबो दंफाङा जिथु जानो मोजां थायनो थाखाय 4-5 बोसोर नांगोन 4-5 बोसोर दा नै प्रडाक्टफ्रा बेनो जाबाय नै बे फिथाइ जाहैबाय ना बे फिथाइ गोरान बेगर बे गोरान बेगर बेमोन ना बे बेगर आरो गोथांनि गोथांथ' नङा गोमोननि बेगर बेयो गोमोननि बेगर आरो बेयो जाबाय पाउडार बेखौ गुरा खालामनाय बेखौ मिक्सार खालामनाय दा नै बेजों गोबां चक्लेट डायरि मिल्क उन्दैफोरनि जाग्रा गासिबो बेजों प्रडाक्ट बानायजोबो कक'वा प्रडाक्ट मोननाय नोंथांमोननाव जुदि मोजां फुलि नांगौबा आंजों जगाजग खालाम आंनि बै जाबाय आंनि नाम्बार बे जोंनि जायगायावबो जागोन ना आरामसे जायो बेयावबो जाखायो दा बे लकेल चक्लेट भिलेज हिसाबै मिथिजानाय नर्थ इस्टआवनो चक्लेट भिलेज गभर्नमेन्ट रेकगनाइज मोनसेल' दङ दा बे आंनि गामि आं बेनिफ्राय फैनाय आरो मा गामि होनदोंमोन मासपारा बुङो गवालपारा खिन्थु रेभिनिउ भिलेजखौ चक्लेट भिलेज लादों कासारिपारा चक्लेट भिलेज ओमफ्राय दा बेखौ अर्डार होबा आंजों जगाजग खालामनो हागोन आंनि नाम्बारखौ लानो हायो आं लिंकआव होगोन दा हम डिलिभारिबो होनदों नामा नोंथाङा हम डिलिभारिबो आरो मोनसे खोथा आं बुंनो सानदों नोंथांमोननि बेयावनो थारमाने दा बे चक्लेटआ बिराद मोजां पपुलार जानायनि थाखाय नोंथांमोननि बे एरियायाव माखासे नोंथांमोनसिफ्रा मा खालामदों दा गोरलै दंफांनिफ्राय फुलि बानायनाय आरम्भ खालामदों जे नोंथांमोना बेखौ एसे नोजोर होयो दंफाङा बोराय दंफां बेनिफ्रायसो फुलि बानायनायखौ गायनांगौ आरो नङाबा उनाव हाहैयाबा जोंहा टाइमजों लोगोसे थाखा फैसाबो लस जागोन बिराद मोजां बिबुंथि नोंथांमोना जेरावखि गाया मानो जायनिफ्रायखि फुलि लाया मानो नोंथांमोना माने मिक्सुर जानाय दंफांनि फुलिखौसो लानांगौ बेखौ आं नोंथांमोनखौ खावलायो दा नै बिथाङा खावलायना होबाय आरोखि दा कक'वा बेनो आरोखि दा जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय दे